हेलौ लोगोफोर, नै आं दायो बमदिला थांनो ओंखारदों। दायो आङो भालुकफुंनि जरना होननाय जायगायाव दङ। नोंथांमोना नायलांबाय था। आं लोगोखौ लोगो हमनो थांनो ओंखारदों दायो। मानो होनोब्ला नोंथांमोननो आङो लोगो हमनायखौ आङो खोन्थानो हानाय नङा। उनावहाय नायलांनो हागोन। लामानि कन्डिसनफोरखौ नायलांदो, माबायदि अबस्थायाव दङ। ओरैबायदि गाज्रि आरो लामानि कन्डिसना। नायदो, भिडिअखौनो मोजां खालामनो हाया। माबा बिराद जाम जाजोबदों। नायलांबाय था लोगोफोर, माबायदि अबस्था बेयो लामानि कन्डिसना। जाम जायो, लाइन जाजोबो। लामाया गाज्रि नालाय जाम जानाय। इसोरखौ मोनसे सालायदों, बेयावबो जाम जादों। लामाया फिसा ब्लक जादोंमोन। आगोलाव गारिखौ हगारहरदों माने। देखो खुल गया रास्ता, खुल गया। आगे से गाड़ी आ गया रे। आ रहा है, हम लोग पीछे जाने वाला है। चलो भाई चलो, आजा रास्ता खुल गया। नामा खुलिबाय। लामाया खुलिबाय फैदो। गारि हगारबाय। पुरा लाइन जाना दं। बे लामायानो माबायदि गिदिर गोजौनिफ्राय गोलैसिननांगौआथ' बेखौनो आरोना। मानसिया जुदि गोजौनिफ्राय गोलैसिननांगौआ सेसखा। सेरावनो दङ गिदिरा, पुरा गोलैहां दं। मानसिया जुदि बे गोलैनांगौबा बे गाहाय दहाय गाखोबोनाय नुदोंना, बे लामायाव माने पुरा माबालाङो आरोना, सायावनो दङ। एसेल' नङा, बे गोलैलांबाय। बिराद रिस्क माने लामायाव। हाब, मानसिजों माजों समायथारदों सिनायलायानो। वाव, लामाया बमदिला थांगोन जोङो। बमदिला नै लामायाव पुरा खुवा जाबाय आरोना। ओरैबायदि खुवा लामाया। नैयावथ' दायो नुबावदोंसो, आगोलावथ' पुरा नुवा, आरो सिगाङावबो नुवानोमोन आरोना। दायो एसे खम जाबावदोंसो। ओरैबायदि गारिनि लाइनानो साथिग'आ। बेयाव खम जायगा बहुत दङ। थान्दायाबोथ' बरिया, एसियानो नाङा फाग्लासो। एसियाबो फात्ता हास्लाबावसो। थाबाय थाथाव फैनोनो बायो माने। ओरैबायदि मोजां नाङो। जों मेन टाउनसिम थांनाय जानाय नङा, मोनसे जायगायावसो थांनानै लोगोफोर नायलांबाय थादो जोङो लामानि कन्डिसनफोरखौ। नुसिनलासो नै। मबाइलाव जाखिनि मोजां नुदोंना, बेबायदि नुवा आरोना। मबाइलनि केमेरा लेन्सआ बोयोलै साफा नुयो। लाइटआथ' लाइट बिल साथिगोन।
दैदा लाइटआल' एसे मायो मिथिया फंबायखौसो सलायदां नुवानो मा होनो बिराद रिस्क जायगा बहुत गाज्रि बेयाव एसे मोजां मोनगोन दैया बिराद गुफुर बरफ बायदि नुयो अखाबो हादों दसेया बिराद गुसु जायगाया दानो गरम बोथोरावनो गोजां बोथोरबाथ' आरो बुंनोसो नाङा माबायदि जागोन दैया एकदम बरफ बायदिखा दैयानो बरफसो नांसिन दै बरफ बिराद साफा दैया जोंनि आसामनि दैया बेलेग जायो दैया जेबो मोजां गैया नांदों जायगाखौ नायनो सिनारिफोरखौनो नुहुरजोबबाय सिगाङाबा सिगां बहुद बरियामोन सिनारि थायो लामाखौ नुबायनो नाङा ध्यान खालामबाबो आसोला हागवाखैनो नुबावासो गारि सिङावबा बरिया साफा नुयो नै गारि सिङावबा आरोना बाहेराव माने ओरैबायदि अबस्था खुवाना ग्लास खुलिदों सेथिं इमान गुवार खुवा गैथ'लालाय आरो नै जेर' बारनानै बियो अखाबो फ्रि फ्रि हाबाय थादों बिराद बरिया थान्दा बार खोलो खोलो खोलो
दिनैनि भिडिअखौ ओंखारफिननाय सिनारि बियो थ'नाय जाबाय लोगोफोर नायलांबाय बाय बाय टाटा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम